बर'लेण्ड सोदोबखौ आंल' नङा जोंनि बर' जेसेबां सुबुं बर' रायजो राजाफ्रानो जायफ्रा दिनैहाय जोनोम मोनाखै बैफोर गथ'फ्राबो दिनैहाय बर'लेण्डखौ लुबैयो। जों दिनै जोंल' नङा जों थैना थांगोन जोंनि फिसा फिसौआबो बिलांबाय थागोन आरो बिनाया खमथि जानो नाङा। जायफ्रा दिनैहाय दिनैनि दिनावहाय क्राइटेरिया गैया होननानै बुंदों बिथांमोना सानसे समाव खानाय हनानै बड'लेण्डनि गाबख्रावग्रामोन। दिनै गोजोन गोरोबथा गावनि पावाराव फैनायखाय गावनि आखायाव गासैबो पावाराव फैदों होननानै बिथांमोना बर'लेण्डखौ नांथ'वा होनना बुंबा जानाय नङा। क्राइटेरिया गैया होनबा जानाय नङा। आं बेखौसो बुंगोन। जायफ्रा जोंनि एक्स एन डि बि सासे दैदेनगिरि सानसे समाव आर्टिफेक्सननिमोन बि नायजाब बिथाङा पाब्लिसिटिमोन। बिथांनि सायाव जायफ्रा आखाइ होदों जों खोनानो मोन्दों नायजाब बिथांनि खुगानिफ्राय आं जेब्ला फन खालामो अब्लानि समावहाय आं सोंहरदोंमोन बिथांनाव जे नोंखौ बिदि मानि थाखाय बेफोरबायदि बुनाय जाखो आरो बुग्राया सोर बिनि सायाव नों मा गोख्रों राहा लादों बा गभर्नमेन्ट एबा पुलिस प्रसासननि माबाफोर आयेननि बेबस्थाफोर लादों नामा होनना सोंहरनायाव बिथाङा बुंहरदों जे आंखौ डाइरेक्टनो बनसुनि सोमोन्दै आंखौ बनसु आफाद दानो फैदों बा माबा मोनसे दानो फैदों होननानै बिथांमोना आंखौ एसे टर्चार होनाय जादों। सोरबा बुदों सोरबा जोदों सोरबा लावथिजोंबो बुदों बेफोरबायदि खोथाखौ बुंहरदों आंनि सिगाङाव। थ' बेफोरबायदि जेखियानो जादोआ जायफ्रा दिनै बिथांखौ नायजाबखौ बुदों बिथांमोना गोबां स्टेटमेन्ट होदों। जायफ्रा साननैनि उनावहाय सानै मानसि बिथाङा आबसुनि नंगौना नङा बिथांमोना आं बेखौ बिसोरनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायाव सन्देह जादों। आरो सेकेन्ड टाइम उनावहाय आबसुनि बिथांमोना स्टेटमेन्ट होदों। बिथांमोननि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय उनावबो बिथांमोना सनमान होगोन होननानै बुंदों। इयुनावबो दाबो एक्स एन डि बि फोरखौ सनमान होगोन होननानै बुंदों। थिगैनो दं बेसिम। नाथाय आखाइ होनायनि सिगां बा बुनायनि सिगां बा आथिंजों जोनायनि सिगां दा बिनिजों एसे रायलायनो बा सोंनो बुनायनि सिगां एसे मोजाङै रायलायनानै जुदि एसे मोजाङै बुंनानै थोनहरोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो। नाथाय गरमा बयहाबो गरम गोजा। बयहाबो जों बर' सुबुङानो गासैबो बर' सुबुङानो एसे सोरनिबा एगेन्स्टआव थाङोब्ला बा माबा मोनसे थाङोब्ला बेफोरो एसेब्लाबो मा होननानै बुङो गरमा जायो। नाथाय बेवहाय এই बुलि जे नायजाबखौदे बुनांगौ बे खोथा मालाबाबो जानो हाया। आरो आबसुनि बियो गियान जानो हाया बा आबसुनि आखुवा बेफोरबायदि माब्लाबाबो जानो हाया होननानै आं सानो। खिन्थु जायफ्रा दिनै बिथांखौ बुदों आरो आबसुखौ होननानै बुंबाय थादों दिनै आबसुआनो जुदि बुमारदोंबा आबसुनि गियाना बेफोरबायदि फैमारथारबायना आरो एन डि बिखौ जुदि सनमान होदोंबा एक्स एन डि बिखौ जुदि थारैनो जुदि सनमान होदोंब्ला बिथांमोना दिनै बेफोरबायदि मालाबाबो आखाइ होनो नाङामोन होननानै आं सानो। थ' आं बेखौनो बुंगोन जायफ्रा आबसुनि मानसिफ्रा आखाइ होदों बिथांमोननि सायाव बोले गासैबो आबसुआ गाज्रि बा आबसु होननाय लगे लगे गासैबो आबसुआनो जे गाज्रि जाजोबगोन आं बेखौ बुंनो थाङा। नाथाय दा जायफ्रा आखाइ होदों आबसुनि जानानै बिथांमोना आबसुखौ असनमान खालामनाय जादों होननानै आं सानो। जों एक्स एन डि बि फ्रा दानिल' नङा आबसुफोरजों जेब्ला जों एन डि एफ बि हिसाबै जेब्ला डिसबेन्ड जायाखै अब्लानि समाव एन डि एफ बि हिसाबै सोरबा आबसुआ साननो हागौ जे आबसुखौ सापर्ट खालामाखै बा माबा मोनसे खालामाखै। जेब्ला आबसुआ प्रमद बर'आ प्रेसिडेन्टमोन आफादगिरिमोन अब्लानि समाव काजलगावआव बिथांमोना धरना होदों। बावहाय आर डि फेक्सननिफ्राय गबिन्द फेक्सन जों जयैनो बिथांमोनजों सहाय होफादों। जेब्ला क'क्राझाराव उखैहाबनानै थानाय बे समाव रन्जन दैमारि बिथाङा गावनो खुद रन्जन दैमारिया थांनानै एबसुजों सहाय होफादों बा बावहाय स्पिचबो लाखिहैफादों। आं बेखौल' बुंगोन। नाथाय बावहाय सोरबा सासे आफादखौ दानो थांदों होननानै बेफोरबायदि बुनाया मोजां जायाखै होननानै आं सानो। मानो होनना बुङोबा बिथांमोना दिनैहाय सिमा बारायनायनि खेथ्र खोथाखौबो बुंना लादों बिसोरो। सिमाया दिनै बारायोब्ला जोंहा आंबो मोजां एज ए एक्स एन डि बि हिसाबै एज ए बर' फिसा हिसाबै धिकियाजुलिसिमहालागै मा धिकियाजुलि गहपुराबो जोंनि हाबजोबनांगौ आं बेखौ दाबि खालामो। दिनै जुदि गोजोन गोरोबथायावनो जुदि दफायानो जुदि लिरनायावनो जुदि गैयाबा जों बेखौसो साननो गोनां।
दा बिथांमोना सिमा बारायनायनि खेथ्रआव गोबां खोथा बुंबाय थादों सिमाया जोंनो हाबसिगोन हाबोबा जों मोजां आं वेलकाम खालामदों आं मोजां मोनगोन जोंनि बर' सुबुङा दिनैहाय बिटिसि बा बिटिआर आव हाबजोबगोन सोर बर' सुबुङा मोजां मोना जों गासैबो बर' सुबुङा मोजां मोनगोन नाथाय बावहाय हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला एकर्ड जादों मा होनदों बेखौबो एसे सिन्था खालामनाया मोजां जिहेतु आरो बिनि उनाव पद्म हाजरिका बिथाङा मा होननानै बुंदों जेब्ला एकर्ड खालामनो थाङो पद्म हाजरिकाया मा बुंदों जिउ जोबनो हागौ थेवबो जों बिटिआर आव बेखिनि हाखौ बे सिमाखौ जों बारायनो मालाबाबो होआ बेखिनि बाथ्राखौ बुंदों जों बेनि बाथ्रायावसो जोङो बै बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादों होननानै आं सानो थ' दिनैनि बे सोरबा सासे बनसुआनो जा सोरबा माबा मोनसे आफादानो जा जे बे गणतन्त्र देश ना मा बे देशावथ' बयहाबो दानो हानायनि बा सोरबा सासे आफादखौ आंबो आबसुखौ सापर्ट खालामनो हायो आंबो बनसुखौबो सापर्ट खालामनो हायो दिनै माहारियारि आफाद दिनै मोननैबो आफादखौ दिनै एनडिएफबिफ्रा सापर्ट खालामबोदों सोरखौ खालामाखै एबुले जे सोरबा सासेखौ बुनांगौ बा नायजाबखौ सासे बियो बर' हारिनि थाखाय जिउ गारग्रा थै होग्रा मानसिखौ जुदि बिथांमोना जुदि बेफोरबायदि आखाइ होदोंबा बिनिख्रुइ देरसिन बर' जाथियाव लाजिनांथाव बाथ्रा गैया होननानै आं सानो जों एक्स एनडिएफबि हिसाबै सोरबा सासे बनसुखौल' खालामाखै आं दहायनो बुंलांखादों आबसुखौ उखैहाबना थानायनिफ्राय राजा लामा गाथेनाय बा ट्रेन लामा गाथेनायसिमहालागै एनडिएफबिफ्रा सापर्ट खालामफुदों आरो बिथांमोनजों ओंखारफादों दिनैनि दिनाव बनसु मोनसे आफाद ओंखारदों बेखौबो सापर्ट खालामनायाव माथो गिदिर बाथ्रा बिलाय जों सोरबा सासे बिनि अनगायै गुबुन मोनसे आफाद ओंखार बेफोरखौबो जों सापर्ट ओंखारगोन खिन्थु बियो एबुले जे दिनै बिथांमोना बर' हारिनि थाखाय जुदि बिथांमोना आफादा ओंखारथारदोंमोनबा आरो बिथांमोना बर' जाथिनि बर' हारिनि थाखाय थारैनो जुदि नांमारोब्ला बेखौ सोर आफादा सापर्ट खालामा जोंल' नङा एक्स एनडिएफबिल' नङा दुलाराय बर' रायजो राजाफ्रानो जोंनि बे गहपुरनिफ्राय लानानै संकससिम सौदियानिफ्राय लाना संकससिमहालागै जोंनि बर' हारिफ्रा जाय हारिया दिनै जाय आफादा उदांस्रिनि थाखाय बर'लेण्डनि थाखाय दावहा नांग्रा बा बर'लेण्डनि थाखाय सोमावसारग्रा आफाद बेफोरबायदि आफादखौ सहाय होबोदों आरो सहाय होलांबाय थागोन एबुले दिनैनि दिनाव आबसुफ्रा ओरैबायदिखौ नुबाय थादों बिथांमोननि जाखिनि खामानि जाखिनि एक्टिभिटिस माने बिथांमोना ओरैबायदि खालामनो नागिरदों गासैबो आफादखौनो डमिनेट खालामना दोननो नागिरनायखौसो आं नुनो मोनदों दिनैनि दिनाव एक्स एनडिएफबिफोरखौबो आबसुनि दैदेनगिरिफोर सासे सानै दैदेनगिरियासो दै गासैबो आबसुआ नङा आं बेखौ सिदा बुंखादों सासे सानै दैदेनगिरिफ्रा एक्स एनडिएफबिफोर जेसेबां दैदेनगिरिफोर दं बेफोरखौ डमिनेट खालामना दोननो नागिरदों नासयनानै दोननो नागिरदों गावसोरनि कन्ट्रलाव दोननो नागिरदों नाथाय एक्स एनडिएफबिआबो आबसुनि कन्ट्रलाव मालाबाबो थानाय नङा आरो दिपेन बर'नि कन्ट्रलाव मालाबाबो थानाय नङा जों बेखौ दा जाखिनि दिपेन बर'आ पलिसि खालामबाय थादों बिनि टारगेटआ 2025आव बिथाङा फरायसा आफादनिफ्राय ओंखारनाय इलेक्सन गेलेनायनि पलिसि दङ बिथाङा आं बेखौसो बुंगोन दिनैनि दिनाव एनडिएफबिनि समस्या माबे बिथिङाव मोजाङै समस्या जादों प्रब्लेमा जोबाखै दिनै आं बुंफिननो लुबैदों रिपिट खालामनो लुबैफिनदों 4 लाखनि बाथ्रा बेबो प्रब्लेमा जोबजोबाखै फेरेंगाया बुंदों 4 लाखआ दिनै जोबनो थांगासिनो दङ माला जोबगोन 2 बोसोरनि उनाव फोजोबगोन होनना बुंदोंमोन बिसोरो दिनैसिमबो होनो हायाखै आरो ओमफ्राय केसनि बेला बे प्रब्लेम बेसेबांबा गिदिर प्रब्लेम बेफोरो हेडेक न'आव थानो हाया सहाय सुला होननाय सासे दं निसिमानि बेफोरनि केसा दासिमबो जोबा बिथाङा दासिमबो जेलाव दङ गोजोन गोरोबथा जानानै दिनैहाय दिफु बायदियावहाय कार्बि आलंआवहाय जेलाव हाबनानै दङ दिनैसिम बेफोर मा प्रब्लेम जोबनो थांदों नामा आरो दिनैहाय फेरेंगाया बुंबावदों बिथाङा बुंबावदोंमोन सानसे समाव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा हाइनेस्ट केस थानायफ्रा बिथांमोना रावबो हाजिर जाहैनो नाङा हाजिर जाहैयाबा मानो सहाया थाहैखो जेलाव मानो सहाया दिनै थाहैनो गोनां जाखो बेफोर गिदिर प्रब्लेम नंगौना नङा दिनै बिनि प्रब्लेम बिनि न'खराव थाखा फैसा थाइसेबो गैया हा फाननानै दिनैहाय बिसिया हा फाननानै फिसायखौ बरननो गोनां जादों दिनै बेफोर बिराद गिदिर प्रब्लेम जानानै दङ दिनै जोंनि बे आरो नैबे अरुणाचलाव फेब्रुवारि मासाव जुदि हाजिर जाहैयाबा बै एनडिएफबिनि सुबुंफ्रा एक्स एनडिएफबि सुबुंफ्रा जेलाव हाबनाङाबा बुं आंखौ जेलाव हाबनाङाबा नायल' नुथारगोन नोंसोरो आं दिनै बेखिनि खोथाखौ रोखायै बुंदों फेरेंगाया बुंदोंमोन जे रावबो एक्स एनडिएफबिफ्रा हाइनासाव थानाय केस गोनांफ्रा वारेन्ट फैबाबो मालाबाबो हाजिर जाहैनो नाङा
बेखिनि बाथ्राखौ फेरेंगाया बुंदों। फेरेंगाया दिनैहाय गोरों गोरा, आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो नाङामोन। बिथाङा बे खर'आव दङ, आंनिख्रुइबो लेखा गोरों मानसि बियो, सासे इएम मानसिलाय बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा उकिलफोरजों सावरायनानै बेफोरबायदि प्रब्लेमखौ फोजोबनो हायामोन नामा? एनडिबिनाव बिथाङा दिनै प्रब्लेमा जोब्बाय होननानै बुंदों। माबे बिथिङाव जोबजोबखो? माबे खोथायावहाय जोबजोबखो? आं बेखौल' बुंगोन। आरो बर' रायजो राजानि गांनाय उखैनाय बड'लेण्ड मोनसे लुबैनाया दाबो गैया, जोबाखैना आदा, ना जोबबाय? बड'लेण्ड सोदोबखौ आंल' नङा, जोंनि बर' जेसेबां सुबुं, बर' रायजो राजाफ्रानो जायफ्रा दिनैहाय जोनोम मोनाखै, बैफोर गथ'फ्राबो दिनैहाय बड'लेण्डखौ लुबैयो। जों दिनै जोंल' नङा, जों थैना थांगोन, जोंनि फिसा फिसौआबो बिलांबाय थागोन आरो बिनाया खमथि जानो नाङा। जायफ्रा दिनैहाय दिनैनि दिनावहाय क्राइटेरिया गैया होननानै बुंदों, बिथांमोना सानसे समाव खानाय हनानै बड'लेण्डनि गाबख्रावग्रामोन। दिनै गोजोन गोरोबथा गावनि पावाराव फैनायखाय, गावनि आखायाव गासैबो पावाराव फैदों होननानै बिथांमोना बड'लेण्डखौ नांथ'वा होनना बुंबा जानाय नङा, क्राइटेरिया गैया होनबा जानाय नङा। आं बेखौसो बुंगोन।